जे हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो रोजा रोजा मानसि बर' फिसाफ्रा दिनै जिउ खहा जानो गोनां जादों। हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो जोङो गाहाय थाखोआव थांसिननो गोनां जादों। बे बाथ्राखौ बिपिएफनि दिनैबो बिपिएफनि दोलाव थानाय मानसिफ्रानो बे बाथ्राखौ बुङो। बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जा मावदों जा मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा नुखादों। आं बुंलायनाङा, बिथांमोननि दोलोनिफ्राय जाय मानसिफ्रा दिनै हाग्रामानि सोबख'नाय, नासयनाय, गादबनायखौ सहायनो हायैयाव हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोलायनायनि थाखाय आरो समाजावहाय मोनसे बिशृंखला थासारि सृष्टि खालामग्रानिफ्राय बारग'नो थाखाय बा हारिजों हारि गुबुन हारि बर' हारिनि गेजेराव सैलाय लाबोनायखौ सहायनो हायैनि थाखाय दिनै गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैगासिनो दङ। बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो खोनागासिनो दङ हाग्रामाया मा मावदों मा मावाखै। गतिके बिथाङा जे जेबो मावाखै, हारिनि देरहासारनायनि खामानिखौ बिथाङा मालाबा मावनो गोसो गैया, हारिनि जौगानायजों लोगोसे हारिनि खौसेथिखौ बिथाङा लुबैया, बे बाथ्राखौ बिपिएफनि मानसिफ्रानो बुंगासिनो दङ। आरो जायफ्रा जोंनाव फैनानै दिनै बुंदों बेखौथ' हयथ' गुबुन मानसिया पलिटिक्स होनना साननो हागौ। बिपिएफनि मानसिफ्रानो जोंजों बे बाथ्राखौ सावरायबाय थायो जे हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो रोजा रोजा मानसि बर' फिसाफ्रा दिनै जिउ खहा जानो गोनां जादों। हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो जोङो गाहाय थाखोआव थांसिननो गोनां जादों। बे बाथ्राखौ दिनैबो बिपिएफनि दोलाव थानाय मानसिफ्रानो बे बाथ्राखौ बुङो।